जाबायमोन आङो लाइभ फैयाखैमोन हेल' बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय भिउवार्सआनो गैया नुदोंना चाटखौबो खेवबाय आङो हेल' माबोरै दङ नोंथांमोना आंनिया एसे गगा मोनदोंमोन आङो हामबाय आरो एसे दायो ओमफ्राय दासो फैबाय हेल' जोंसार दैमारि हाय आब' आइ लाभ इउ टु आगै सना बरनालि बर' मा खालामदों आब' दङ ओरैनो आब' गुमैया हामबाय नामा बाबुल बसुमतारी औ आगै हामबाय नेरसोन बसुमतारी ओइ आब' सानद्रि मोखांखौ आंनो हरदोलै आं बिनि पेरेन्टस नङा होनदो हायनानि सना मा खबर आरो गुवाहाटि एटिया गुवाहाटि फरा सायासु अके हेल' आगै पुर्निमा दीपक ब्रह्म हेल' आब' हेल' ओमफ्राय आरो सोर होनदो हाय आब' खबरा मोजां नामा थुलुंगा मुस्रारि मोजां आगै रितु ब्रह्म आब' गेमस्रि आइ लाभ इउ आं नोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो थेंक इउ स' माच रितु ब्रह्म आगै प्रिया नार्जारि आब' दाला आब' सोरनाव मा खालामदों मारै खबरफोरालाय आं ओरैनो दोङो बाहेरायाव ओंखारलांदोंमोन ओमफ्राय फैफिनबाय आरो अखा हासोदो ओमफ्राय दायो ओरैनो दोङो अखा हानायखाय साहा लोंनो नागिरदों आरो बरियासे ओंखायनो आं सानबाय मा ओरैनो दोङो आं नोंसोरसो रायज्लायनो बिदि होननानै अन्थाव ब्रह्म आब' सना मा खालामदों मारै दं खबरफोरालाय मोजाङैनो दोङो अखा हायाखै नामा आब' नोंसिनिथिंजा हादो मा जानो नागिरदों आब' बिस्वराम नार्जारि मा जानो नागिरदों थासुमलि लाबोनाय दंमोन आरोना थासुमलिखौ जानो नागिरदोंमोन ओमफ्राय थासुमलिया हामा जाना दोङो माने रुखांनायनि उनाव हामा जाना दोङो आरो बुस्थुआ ओमफ्राय दैखौथ' जानो हाला ओंखायनो गोथां थालिरखौ एवबाय थादों आरोना ओइ बाजै मिथिंगा बर' माहाय आगै अ नों बिदिसो जाखुमादों हि आइ लाभ इउ आं जि गोसोखांबाय थायो माला लाइफआव फैगोन सानो आं नोंखौ दिनैसो नुबाय अके दिनैसो नुबाय नामा र' एक सेकेन्ड आं आंनि रुमाव थांनानै रायलायदो एक सेकेन्ड नोंखौ जोबोर मोजां मोनो आइ लाभ इउ आब' सना थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों आंनिखौ नायाबो आब' सना देबिका बसुमतारी मानो नाया जानो नायगासिनो माथो एसि होना र' मा जाखो लावदुमनि सिथरा फुरा हामबाय मानसिफ्रा जे बुंदोंमोन उमुक मानि नांगौ उमुक तुमुक खालामनांगौ बेफोर मिसा माने गोदोनि बेफोर बुस्थुफ्रा बेबायदि जेबो खालामनाङाखै आरो हामखाबाय दसेनो ओमफ्राय आं ओरैनो टाइम पास रायलायनो होनना फैबाय आरोना इदि रायलायनांगौ जेबो खोथा गैयामोन होमबाबो सोर एक्टिभ दङ आंनि चेनेलावहा इखौ नायनो थाखाय फैबाय आङो जयदेब नार्जारि आइ लाभ इउ लावदुम लाया बा आं दं नोंखौ लागोन नोंनि इउटुब दरमाहाजों समान आंबो खामायो रां हिनजाव हौवा खामायखानांगौ ना मानोथो हौवानि खामायनायखौल' मानोथो जानोना हौवाबो हिनजावबो सानैबो खामायनांगौ होमबासो मोनसे संसारा फुरा गोगोम जायो थालिरा एवनाय मोनफैबायानो माथो सोरो आं जागोन हरलाय मोनसे जानाय नों खिथानो आङो नोंथांमोना थालिर गोथां एवनायखौ मोनजाफेरबायना ये देखो रावबो मानसिया बिदि साहाफोरखौ बिसिनायाव लोङा खिन्थु आं लोङो थालिर एवनाय थालिर जानाय नायनो र' मोनसे गोथाव जानो नागिरा
आब' जेरावबो बेरायनो थाङाखै नामा आं बिराद मा होनो माबादोंमोन ना गगा मोनसोदोंमोन हामबाय आरो नेपाल थांगोन आं बे मासनि लास्टाव जा मोजां नुयो नोंखौ आब' सना नोंनो आंनि फेभरेट लाभ इउ आब' सना नेरसोन बसुमतारी थेंक इउ सो माच अनामिका बर' थेंक इउ सो माच हा अबिनाश दैमारि हाय आब' सना गुमैया माबोरै दङ एकदम बरिया दङ हामबाय आरो स्टर जानाया नोंथांमोनाबो बिराद प्रे खामहरबाय जिहेतु आरो पुरा निम बिलाइ माबा बिलाइ इदि देनानै होसोबायना ओमफ्राय हामबाय आरो हामनायखाय आरो दा एसे दुगा जाबाय आरो हामनाय लोगो लोगो हामाबाथ' गाबबायसो थादोंमोन फेसबुक हेक जानाया दाबो सल्भ जायाखै नामा मादै जेबि इन्टारटेनमेन्ट ओहो मा होनो अलरेडिथ' एफआइआर होखाबाय नालाय ओमफ्राय आं कल खालामदोंमोन दहायसो ओमफ्राय कल खालामनायाव होनदों आरो दा इलेक्सननि थाखाय बिराद बेस्थ' जानानै दोङोनो आरो ओमफ्राय आरो साननैसो लाबावगोननो माने माखासे प्रसेसफोरा जाजोब्बाय आरो दंबावो आरो आब'नाव कमेन्टस खालामग्राफ्रामबो खनसेबो रिप्लाइ मोनफिनाखै आं मौसुमि मुसाहारि आइस मानो मोना जानो माने गासैनिबो कमेन्टसफोरखौ नायजोबो आङो आब' सना गुमैया गैया नामा दा दंना गैयाथाय मिथिया आंबो फरायखायाबो मागाबो रिप्लाइबो होखाया नेना मानो बिदि होनो फरायगासिनोथ' मोनसे मोनसे फरायलांनांगोन नङा होमबा सबनिख्रुइबो बाबुल बसुमतारी आब' गुबुनफोर बायदि लेबेल दाजा दे आब' सना लेबेल होननाय बुस्थु आंनियाव सिगांनिफ्रायनो गैया आरो थानायबो नङा आं जेरैबायदि माने बेबायदि नङा दे ससियेल मिडियायाव आं बेलेग रियेलाव बेलेग बेबायदि एकदम नङा ससियेल मिडियायाव जेरैबायदि आङो बेबायदिनो रियेलावबो जाय आंखौ मिथिनाया मिथियो आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा सानो खोमा बिराद लेबेल होननानै मिथिला खिन्थु लेबेल होननाय बुस्थुखौ आं मोजां मोना पार्सनेलि आरो आंनाव गैयाबो आरो आं देखायाबो खिन्थु सोरबा सोरबा सानना लायो आरोना देखायो होननानै आब' आंनिखौ रिप्लाइ होस्राया दुखु मोनबायलै आं आब' यां दैमारि मानो दुखु मोनस्रायो आंथ' दुखु मोनथारा दुखु मोननो नाङा फुजा होआखै नामा आब' नोंस्रा ताराजि जाहाथ' सानफ्रोमबो जयग' होबाय थायो ब्रह्म जिहेतु ओमफ्राय एबारे दाखालिबो दुर्गा फुजा नायनो मोनासै माबा माबि सिथर बेरला बेरसि बेरनानै आंबो फुजा नायनो मोना जाहैबाय दुखु बे बाराव फुजाखौ नायनो मोनासै थांनाय बोसोरावबो नायनो मोनासै एबार फैगोन बोसोराव बिरा जुदि थांनानै थायोब्ला इसोरनि अननायाव बरियासे नायगोन आरो फुजाखौ फैगोन बोसोरावहा आब' आंनि लोगोफोरनि कमेन्टखौबा फरायो आंनिखौबा फरायो दुखु मोनोलै आब' एसां मोजां मोनो आं नोंखौ सना सागोर बसुमतारी आयै सना दोरबि दाउदै गोमो सरि आब' मा ओंख्रि जानायमोन खोन्थादो दे आयौ गोलोमजोब्बाय नालाय आङो होनालाय माबाखौ पेनखौ अननानै होना होनलाय पेनखौ गरमथार मोनसोबाय जानाङा हरबाव आंनो माङाय गोथावथार मोनदों हाय आब' मारै दङ मोजाङैनो दङ आं ओरैनो रायलायनो होनना फैबाय मिथिबायना जेबो बिदि रिजन गैया थालिर एवनाय जादों आं थालिर गोथां लोखि फुजा नायनो फै आब' जोंनि बाक्सा बर' बाजाराव गोदोर जायोना बिजनियावबो गोदोर जायोमोनथ' जोंनिथिंबो गोदोर जायोमोन खिन्थु दा माबायानो गैया नालाय मा होनो दाथ' फुजा बिदि मेला सेला फैया नालाय मेला सेला थाबासो मोजां नाङो अखा हायाखै नामा नोंसोरनिथिं अखा हादो अखा हानायखायनोथ' साहा लोंगासिनो बि बसुमतारी सुपार चाट 40 रुपिस हरदों आंनो थेंक इउ स' माच साना जानो हरनायनि थाखाय आब' लुथु प्रिया नार्जारि हेल' आगै सुपार चाटखौ बेयाव अपसन थाखायो गेदेर जायाखै आब' ओरैनो फिसासो गोदोर जायाखै खान्थ' गोदोर जानायबासो थांगौमोन आङो
फैगोन बोसोराव पुरा गोदोर जानो हागौ आब' मोनसे खोथा सोंनो नों नांलायबा खै आवार्स नेहा इस्लारि आब' मोनसे खोथा सोंनोमोन नोंजों लावदुमजों नांलायबा खै आवार्स आरो खै दिन रायलाया खोथा जोङो नांलायबाबो अनलाइन थानासो नांलायो होनदो नांलायबाबो सिरिथा आरो रायलायबाथाय रायलाया था खिन्थु फना थानांगौ नालाय इबायसा आरो दा जेनेबा नांलायबाय थिगसे नांलायबाबो फना थागोन आरो ना फना थानानै फन दानोना आं दानबाबो बे हरफिनो बे दानबाबो आं हरफिनो खिन्थु जोङो रायलायालासिनो थाया नांलायबाबो माने फना थाबाय थागोन आरो मा होननानै आब' लुजुरगि हेलौ बिउटि बसुमतारी हेलौ रावबो इउटुबारा बिदि उन्दुलायनानै लाइभ फैयादांलै आंसो आं माने रिं लाइटआव होनानै जनो बासोदो ओंखायनो आङो ओरैनो माने मा एसे मोजांलै नोंलाय साहाबो लाबोना होफैलायलायो नोंसोरनिथिं बहा जायगायाव अखा हादो खिथाहरलाय ओमफ्राय गाइखेरानो माबायसा आं रिं लाइटआव होना रायलायनो र' एक सेकेन्ड दे एक सेकेन्ड र' दोनथ'नानै आं दानो फैफिनगोन लाइभ फैफिनगोन आं रिं लाइटखौ रेडि खालामनो